बसुमतारिनि नखराव दिदोमै गायसननाय गोथार बाथौ थानसालि बे थानसालिखौ बेखेवनो थाखाय आलासि महरै हांख्रायना लाबोनाय जोंनि BTCनि बाथौ बिगियान कलेज फरायसालि बिफाना दिनै नुजाथिफैदों आरो बिथांमोना दिनैनि गोथार बाथौ थानसालिखौ बेखेवनानै होगोन आरो बेनि थाखाय बिथांनिसिम गणेश कचारी बिथांखौ नैबे गेटखौ खुलिनो थाखाय आं गोथार गोसो गोरबोजों आफादगिरि आनन्द गसाइगाव खनसे अखांसारि सान हाथरखि अरंनार अखाफोरखौ साखि लानानै दिनै बेखौ बेखेवना होनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। दिनै बैसागु दाननि आरो दिनैनि बाथौ फिरफिलाखौ बिरहोनाय बिरहोगिरि मानगोनां सानजा बाक्सा जिल्ला बाथौ गौथुमनि आफादगिरि रमेन बर' आरो दसे सिगाङावहाय जोंनि भारतनि जे फिरफिला बेखौ बिरहोगिरि मानगोनां BTCनि बारगाव EM बनजार दैमारि नोंथां लोगोसे दिनैनि बे हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय बाबा बलेन बसुमतारी नार्जारी गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय सफैनो हानाय मानगोनां धोरोम सिबिग्रा रायजो राजा नोंथांमोन आरो सुक्लाय सेरफां बाथौ गौथुमनि आफादगिरि सिमां नार्जारी प्रधान सेरफांनि लोगोसे नैबे दावरायजार गामिनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय दैदेनगिरि नोंथांमोन आइ आफा नोंथांमोन दिनै अजय बसुमतारी बिथाङा गावनो न'आव मोनसे गिदिरै बाथौ थानसालि लुफुंदों बेखौनो दिनै बेखेवनो थाखाय खावलायनाय हिसाबै फैदों। आं आसा खालामगोन नैबे बाथौ थानसालियाव सानफ्रोमबो न'खरनि बिगोमा बाबा अजय बसुमतारी नाबे बसुमतारीजों लोगोसे ओनसोलनि जायफोर बाथौ सिबियारि बिथांमोनाबो फैनानै बेवहाय जाहाथे बाथौखौ सिबिनो हायो बेवहाय जाहाथे जों आरज गाबफैबाय थानो हायो जोंनि जाहाथे सुबुं माहारिनि माने जिउ खांनायाव जाहाथे खुनु बेले बेजे जाया जों जाहाथे सुख शान्तियै खौसेथिनि गेजेरजों जों जाहाथे रायजो जानो हायो बिनि थाखाय आफा बोराइ बाथौआ जोंखौ जाहाथे माने बोर सारस्रियो बिनि थाखाय जों सानफ्रोमबो बे थानसालियाव फैनानै जों खुलुमनांगोन आं बेखौ खावलायदों। दिनै जोंनि बर' हारिनि धोरोम होनना बुङोब्ला गुबैयै जोङो बाथौ धोरोमखौ बुंनांगोन। बाथौ धोरोमा जोंनि बर' हारिजों गोरोबफ्लेनाय मोनसे माने धोरोम
जोंनि बर'फ्रा जोंहा राव दं, थुनलाइ दं, हारिमु दं, धोरोम दं। आरो बेबायदिनो दिनै बाथौ धोरोम हिसाबै जोङो मोनबा जों आसार दं। दहाय फिरफिलायावनो दिन्थिखादों, फिरफिलानि जि ओंथिखौ बुंथिबाय बिथां बिरहोगिरिया। बे हा, दै, बार, अर, अख्रां बे मोनबा गोहोखौ जोङो बर' हारिया बाथौ धोरोमारिफ्रा जों सिबियो। गतिके जोङो हा गैयाब्ला जों जिरायनो हाया, जों थानो हाया, माने दै गैयाब्ला जों थांनानै थानो हाया, बार गैयाब्ला जों हां लानो हाया, बिदिनो जोङो अर गैयाब्ला जोङो माने थांना थानायनि थाखाय सोरांजों जों मोननाय नङा। आरो जों थांनानै थानाय जानाय लोंनाय बायदिसिनायावबो जों अरखौ बाहायो। अरा जोंनि आंगो। बिनि उनाव जाहैबाय अर, अख्रां। अख्राङा जाहैबाय जोङो माखासे जोङो बे अख्राङावनो सान थायो, हाथरखि थायो, ओरै अखाफोर थायो, जोंखौ सोरां होयो। बे अख्रां गैयाब्लाबो जों सुबुं माहारिया थांनानै थानो हाया। गतिके बे मोनबा गोहो, बे मोनबा गोहोखौ दिनै जोंनि बर' माहारिया सिबिगासिनो दङ, बाथौ माहारिया सिबिगासिनो दङ। अरायबो जों सिबिबाय थानांगोन गोजोन सान्थिनि थाखाय। आं बेनिखायनो खावलायदों, दहाय बुंनाय बायदिनो, दा सिगाङाव बुंनाय बायदि बयबो बेवहाय जाहाथे अजय बसुमतारीनिल' नङा। दहाय बिथाङा बुंदों, बाबा अजय बसुमतारीया बुंदों बे थानसालिया रायजोनि जागोन होननानै दहाय आंनि सिगाङाव जोंनि सिगाङाव फोरमायदों। गतिके बयबो रायजो राजाया जाहाथे बे थानसालिखौ अनसायो आरो बेवहाय फुजा खालामनानै जाहाथे आर'ज गाबनानै जों इसोरनि गोहोखौ जाहाथे मोनो, बेखौनो आं खावलायबाय। दिनै माखासे बाबा दं जोंनि गेजेराव, सुभां बसुमतारी, दिनै बलेन नार्जारी आरो नारदे बसुमतारी, अजय बसुमतारी, बिथांमोना दिनै इसोरनि माबा मोनसे गोहो मोननानै दिनै बिथांमोना दिनै जोंनि डक्टरानो माने फाहामनो हायै बेरामफोरखौ बिथांमोना फाहामदों। इसोरनि माबा मोनसे शक्ति दं। साइन्सआ, बिगियाना माने मोनस' हायै माखासे अलौकिक शक्ति जों बुंनांगोन। जों बाङालिफोरखौबो नुयो, बिथांमोना सरक फुजा होयो, अर साजों बिथांमोना अरखिजों माने बारो, बेबायदि खुनु जेबो जाया। मानसिनि मोदोमाव माने बा बोरसि थुयो, जेबो जाया। बेबायदिनो दिनैनि बाबामोनाबो दिनै इसोरनिफ्राय माबा मोनसे शक्ति मोनदों आरो बे हिसाबै दिनै समाजनि मोजांनि थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थादों। आरो बिथांमोनखौ जों सानफ्रोमबो रायखांनांगोन, बिथांमोनखौ जों सानफ्रोमबो सनमान होनांगोन। आं बेखिनिखौ खावलायनानै बयबो रायजो राजानो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि आरो जोबथायाव माने आंनिफ्राय माने मा होनो अननाय सिबिनाय माने बावनानै आंनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। साबायखर थाबाय। आं बे बाथौ थानसालिनि दरखंखौ बेखेवनो थाखाय आवगायबाय। साबायखर थाबाय। दिनैनि गोदान फोरबोनि जे गुबै आयदा थानसालि दरखं बेखेवनाय, बे हाबाफारिखौ जाफुंनानै होनायनि थाखाय BTC माननि
जिदाइनिफ्राय खुन्थिया थुनानै दिनै बान्दोबा मेर हेबनानै दिनै बिफा गाहाय बिमा गाहाय महरै बसुमतारी साना हाथरखि अलंबार मुखाफोरखौ सायखि लानानै सोरगिदिं बुहुम बिखानि नोंनिनो सोरजिनाय बिफां लाइफां दालाइ बिलाइ बिबार फिथाइ जिब जुनार दाउमा गणेश कछारीनि बायदिसिना दिनै गोथार गोसो गोरबोजों नों आफा बोराइ बाथौखौ बेखेवना होनाय लोगोसे बिथांमोनहा दिनै मुस्रि गणेश कछारी आरो मुस्रि बनजार दैमारि बिथांमोनहा देरहासार जानो हानायनि थाखाय जोंनि गासै सिबियारि सुबुं फिसाफोरखौ आं गोथार गोसोजों देरहासार जानो हानायनि थाखाय गोथार बिबार सारफावनानै बोर होनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। जय जाथों आफा बोराइ बाथौनि अननायाव अराय सम जेरावबो देरहासार जाथों। जय आफा बोराइ बाथौनि, जय आफा बोराइ बाथौनि, जय देरहासार जानायनि, जय देरहासार जानायनि।